खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 21 अक्ट'बर 2020 बुधबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय एलअसिनि फारसेथिंजाय पाकिस्तान अकुपाइ काश्मीरनि केम्पफोराव 250निफ्राय 300 जनसो उदखारिफोरा इन्डियायाव हाबनो थाखाय बा इन्डिया बारबोनो थाखाय थियारि जानानै दंगासिनो दङ। बिसोर गोजां बोथोर जानायखौसो नेगासिनो दङ। दासान्दि बोथोरा साफाखाय बा क्लियारखाय हाबनो हाथावाखै, नाथाय बिसोरखौ जोंनि बे हादोरनि आर्मिफोरा जेरैखि जायाब्लाबो एलअसिखौ बारनो होआ होननानै इन्डियान आर्मिया बुंदों। लोगोसे उज्जवल बसुमतारी फंबाया थांनाय 2010 मायथाइयाव उदालगुरि जिल्लायाव खृष्टान धोरोमनि सभा जादोंमोन आरो बे सभायावनो उज्जवल बसुमतारीया गोमादों। बिथांखौ बिनि न'खरनि मानसिफोरा गोबां नागिरबाय बा गोबां जायगायावनो नागिरबाय, नाथाय दासिमबो मोननाय जायाखै। मानसिया नैबेनोमोन आरो मानसिया एसे जाम्बादबमोन आरो बे फट'आ 2010 मायथाइनिसो। जुदि नोंथांमोना बे मानसिखौ सिनायनो मोन्दों अब्ला नोंथांमोना नैबे अनजिमायाव कन्टेक्ट खालामनो हागोन, मानोना बिथांमोननि न'खरनि मानसिफ्रा गोबां दुखु जागासिनो दङ। 2010 मायथाइयावनो गोमादोंमोन, नाथाय दासिमबो नागिरनानै मोनाखै। गुबुन फारसेथिं एस आरो पि बसुमतारीखौ बिथां प्रकाश नार्जारी आरो गथ'फोरनि न'खरनि मानसिफ्रा गथ'फोरखौ जोंनि बे जायगायाव लाबोनो थाखाय नाजागासिनो दङ। बिथां प्रकाश नार्जारीनि रिपर्टनि बायदिब्ला 23 अक्ट'बराव मिटिं दङ। गासै खोथाफोरखौ मिटिङाव मिथिनाय जागोन बा मोनबावनाय जागोन। जयानगर CWC बेंगालुरुनि मेम्बारफ्रा बुंनाय बायदिब्ला फैगौ सप्तायाव एस आरो पि बसुमतारीखौ मोनबोगोन होननानै बुंदों, नाथाय जुदि मोनबोआ अब्ला गोख्रों गुबुन मोनसे राहा लानाय जागोन होननानै बिथां प्रकाश नार्जारीया बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मध्य प्रदेशनि मिनिस्टार उषा ठाकुरा बुंनाय खोथाखौ लानानै रायजोआव दावराव दावसि जागासिनो दङ। उषा ठाकुरा मुस्लिम धोरोमनि फोरोंग्रा जायगाखौ सालायनो थाखाय फैसा हरनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै बुंदोंमोन, मानोना बिसोर माद्रासाव उदखारिसो जानो फोरोङो होननानै बुंदोंमोन। दा बे खोथाखौ लानानै रायजोआव गुलाय गुजाय जागासिनो दङ। लोगोसे UPPL हानजाया 15 साननि थाखाय लामा हान्थिनाय हाबाफारि लादों। माने UPPL हानजानि माखासे सोद्रोमाफोरा बिथांमोना लामा हान्थिनाय हाबाफारि लादों 15 दिननि थाखाय। गुबुन खौराङा जाबाय सनितपुर जिल्ला खुंथाया दिनै तेलामारा बेंखन मावखुलिनि सिङाव थानाय हरगौरी थानसालि खाथियाव माखासे न'फोर दंमोन बा आयेननि बेरेखा न' लुदोंमोन। गासै 25टा न'खर बेखौ बा न'खरफोरखौ JCBजों सिफायबाय आरो न'खरनि मानसिफोरखौ होखारहरनाय जाबाय। जायबा बिथांमोना न' सिफायजादों बिथांमोना गोबां दुखु मोननाय फोरमायदों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय बे बोसोरनि दुर्गा फुजाखौ मोजाङै फालिनो मोनैनि जाहोनाव मुसुखा बानायग्राफोरा गोबां खहा जादों, मानोना कर'ना भाइरासनि थाखाय बे बोसोराव दुर्गा फुजाखौ मोजाङै फालिनो मोननाय नंला। दा बेनि थाखायनो मुसुखा बानायग्राफोरा खहा जादों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो, आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय।